हेलौ लोगोफोर, गोदान गेम मोनसे लाना फैदों आं अनलाइनाव गेलेग्रा। थाइबानि 16 थाखा, ओमफ्राय 10 थाखानि 32 थाखा, ओमफ्राय बिदिनो 30 थाखानि 68 ना बेसेबांबा मोनो, ओमफ्राय 50 थाखानि 150 ना 170 मोनो। बेबायदिनो दङ आरो। ओमफ्राय 200नि 700 थाखा। सोर गेलेनो गोरों लोगोफोर गेलेनो हागोन, बनासो बियो। नायलां जोबजासिम उइद्र' खालामनाया बिराद सिम्पोल आरो। नोंनि बे फैसाखौ एसे गारग्रोनांगौ आरो। थाइबा 10 थाखानि बायना गेलेनो हागोन, बेजोंनो बारायलांबाय थागोन। बिराद इजि आरो, माने गेमा गोलाव जायो नालाय ओंखायनो एसे स्पिड होदों लोगोफोर। गेलेग्राफ्रा मिथिखागौ बेखौ मारै गेलेनांगौ। नायलांदो। बिदिनो गेलेबाय थायो, माने बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय बिदिजों गेलेनो हायो लोगोफोर। माने अफलाइन गेलेस्लायस्लाय बेजों गेलेना खामायनो हायो। नों 200 थाखानि 700 मोनलालाय माथो, सानसेयाव खननै देरहालानो बिराद लाब थायो। हाजिराया आरामसे थायो लोगोफोर बिदिनो। ओरैनो खस्थ', ओरैनो खामानि मावस्लायस्लाय मालाबा खामानि गैयाला बिदिनो गेलेबाय थानो हायो आरो। उइद्र'आलाय नोंनि बे बेंक एकाउन्ट नाम्बार होदो, हल्डारनि नाम होदो, नोंनि नाम होदो, एड्रेस होदो, IPC कड होदो, लोगो जाखायो लोगोफोर। 2-3 मिनिटखौनो नाङा, आरामसे दसेनो जाखायो। खिन्थु दिनावहाय खनसेल' जायो उइद्र'आ। माने नों माब्ला खालामो गोसो नों जमायना लाखादो, जेरैखिया जिखुनु सानसेयाव खनसेखौ मोनखागोन आरोखि उइद्र'। सानसेयाव 1 टाइमल' खालामनो हायो उइद्र'खौ। नों बेसेबां खालामनो गोसो 100, मथा मथि थाइबा, थाइसेनिबा उइद्र' खालामजायो आरो। नोङो गोबां एमाउन्टआ खालामना दोनला, नों उइद्र' खालामनो जोबोर मोजां जायोना। डाबल खालामनो मोना। 200, 300, 400 बिदि खालामना दोनदो। नों 100 थाखाखौ दोनदो, 400 ला 300 थाखा उइद्र' खालामदो। नों 200नि 700 मोनला 5 थाखा उइद्र' खालामदो, 200 थाखाखौ दोनदो। लोगोफोर बिदि खालामनो हायो आरो, जोबोर मोजां। नोंथांमोनाबो ट्राइ खालामनो हागोन। माने गेमाबो बिराद दं आरो। पकारखौबो गेलेनो रोंगोनदां, फ्रायानो गेलेनो रोंगोन। पकार दं, ओमफ्राय बे कल ब्रेक ट्राम दं, कल ब्रेकआनो दं। नायलांदो लोगोफोर, उइद्र' खालामनोसै आं। नायदो लोगोफोर, 17 थाखा दङ, बेखौहाय 10 थाखा उइद्र' खालामनोसै आं। बेयाव थांबाय डाइरेक्ट उइद्र' थुदो, एमाउन्ट थुदो, बेसेबां उइद्र' खालामनो दङ नोंनिया। 10 थाखा, बेखौ गेलेनो दोनबाय माखासेखौ। बेंकआव थुदो, उइद्र' होदो डाइरेक्टआव। ओमफ्राय नै लोगोफोर साक्सेसफुल जाबाय। नायदो लोगोफोर, बिराद इजि आरो।